बे समाव सासे 13 बोसोर बैसोनि उन्दै गथ'खौ फुस्लायनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै गथ' जोनोम जाहोनाय ब्रज कुमार ब्रह्म बिथांनि बा दुथां सुबुंनि बेरेखायै बे समाव बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों दाबि खालामदों जे बे समाव दुथां ब्रज कुमार ब्रह्म, बे ब्रज कुमार ब्रह्मखौ बे समाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों। बे समाव बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां सुबिलाल दैमारि बिथाङा। थारैनो मख'नांगोन, नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव बे समाव ब्रज कुमार ब्रह्म, बे ब्रज कुमार ब्रह्म दुथां सुबुङा बे समाव सासे उन्दै गावनि फिसौ जानाय उन्दै हिनजावसाखौ, 13 बोसोर हिनजावसाखौ बे समाव देहायारि सोमोन्दो लाखिनानै बे समाव गथ' जोनोम जाहोदों सासे लंपदा। आरो बे समाव बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे दुथां सुबुंखौ जेरैखि जाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौनि थाखाय दाबि खालामदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव सासे उन्दै लाइमोन फरायसा, जाय फरायसाया थाखो 8आव गोबां मानि जे रोंगौथि गोनां एबा थाखोआव सेथि मासि लानानै उथ्रिसार जाबाय थायोमोन आरो बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जे खुंनाय जे टेलेन्ट सार्चआवबो बे बान्था मोन्दोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों सुबिलाल दैमारि बिथाङा। आरो बे समाव उन्दै सासे हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि लेखा बे समाव बेखौ पस्क' आयेननि गेजेरजों गोख्रों दाबि खालामदों जे बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों। बे समाव ब्रज कुमार ब्रह्म बिथाङा सिगांनि सानावबो बेफोरबायदि हाबा मावदोंमोन होननानै बाथ्रा बुंथिदों। आरो बे समाव गिखांनाय मोनदों बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा न'खरनि सुबुंखौ आरो हिनजावसाखौ बे समाव बे नङामोन होननानै बुंनो थाखाय फुस्लायबाय दं होननानै खौरां मोननाय जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा। नोंथांमोना मिथिगौ जे बावैसो सान सिगाङाव बे समाव बिजनि जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जाया बे समाव ब्रज कुमार ब्रह्म बिथांखौ भाइस प्रेसिडेन्टनिफ्राय बोख्लायनाय खौरांखौ नोंथांमोना मिथिगौ जे बिथां ब्रज कुमार ब्रह्म बिथाङा बिपिएफ राजखान्थि हान्जानि सासे गोख्रों दैदेनगिरिमोन। बे दैदेनगिरिया बे समाव बेफोरबायदि इनाय हाबा मावनायखौ लानानै बिजनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा होनो थाखाय खावलायदों। आरो बिजनि पुलिस बिफानखौ बे समाव साबायखर बावदों बेफोरबायदि जे गोख्रोङै एक्सन लानायखौ लानानै। आरो बे समाव खावलायदों जे बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय नागारालासिनो गोलाव साजा होनांगौ। आरो बेफोरबायदि दुथां सुबुङा फैबाय थानाय समाव जुदि आरोबाव थाबैनो जुदि नागारोब्ला आरोबाव बेफोरबायदि आयेन बेरेखा आरो समाज बेरेखा हाबा मावगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां सुबिलाल दैमारि बिथाङा। थांनाय 30 अक्ट'बर 2025 अक्ट'खालि फुंनि 10 रिंगासोआव भेटागाव सिएचसि हस्पिटालाव सासे उन्दै बैसोनि गथ', क्लास 8आव फरायबाय थानाय गथ'आ गथ' जोनोम होफैनाय खौरांखौ जोङो मोनदों। आरो बिनि जि गथ'नि जि गुबै दायनिगिरि बा गथ'खौ जाय बेबायदि थासारिसिम लाबोदों, बेनि दायनिगिरि पुब माख्रा गामिनि, आथिखाल काबुलि बागानाव थायो, ब्रज कुमार ब्रह्म, बिनि मुं जोङो खौराङाव मोनबाय थानाय जादों। आरो बिथाङा दासिम पुलिसनि नोजोराव आरो बियो बिथाङा गावबो सियार जादों, सिखार जादों। लोगोसे गथ'आबो बेखौनो आसि दिन्थिनानै बुंबाय थादों। बेनि गेजेरजोंनो दिनै बेबायदि माने समाज बेरेखा हाबा जानायनि उनाव देहायारि सोमोन्दो खालामनानै क्लास 8नि गथ'खौ सासे गथ'नि बिमा जाहोबाय। दा बेयो जोबोद मुगैथाव आरो दुखुनांथाव। दुलाराय बर' फरायसा आफादा, जोङो फरायसा आफाद हिसाबै जोंनि जे क्लास 8आव फरायबाय थानाय मोजां फरायसा, बिनि जे बिनि फरायनाय केरियार दानांगौमोन, बिनि इयुन जिउ दानांगौमोन, बियो दिनै फेलें जानो थांगासिनो दङ। फरायसाया मोजां फरायसामोन, थाखोआव रल नाम्बार 1 क्लास 8आव। दा बेखौ बिथाङा बे ब्रज कुमार ब्रह्मआ देहायारि सोमोन्दो खालामनानै बेखौ बेबायदि थासारिसिम लाबोदों। आरो बिथांखौ जोङो बिबौ सोमोन्दो जायोमोन। माबाया जाय गथ' बियो ब्रज कुमार ब्रह्मखौ बिबौ सोमोन्दोनि जायोमोन। फिसौ सोमोन्दोनि सासे हिनजावसाखौ, उन्दै हिनजावसाखौ बेबायदि। गाज्रि थासारि खालामनाय, लोगोसे बिनि फिउचारजों गेलेनाय, बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा सहायनो हायाखै। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलजों गेजेरजों खावलायदों बिथांखौ, जिहेथु 30 अक्ट'बरावनो एरेस्ट खालामबाय मोनायाव, सानाव गथ'आ गथ' जोनोम होबाय फरायसाया, बिनि उनाव मोना हर गेजेराव बिथांखौ बिजनि पुलिस थानाया एरेस्ट खालामबाय। बेखायनो जोङो पुलिस बिफानखौ साबायखर बावदों। बेबायदि समाजाव जाहाथे बेबायदि गेना आखुनि, बेबायदि गाज्रि आखुनि गोसोआ जाहाथे जायगा मोना, बेखौनो खावलायदों। आरो जिहेथु बियो क्लास 8आवल' फरायनाय सासे गथ'मोन, बियो पक्स'नि आयेनाव पक्स' एक्ट बायदियै जिबायदि धारायाव गोग्लैनांगौ, बेखौ फज'ना बहायनानै बेखौ जाहाथे सास्ति होयो। आरो नङाबा बियो दिनै थाबैनो गयोबा बियो आरोबाव बेबायदि थासारिखौ खालामबावगोन। आरो जों मिथिनायाव बियो आगुआवबो बेबायदि थासारिया खालामदों होननानै जोंनो ओनसोलनि मानसिफ्रा फोरमायदों। आरो बेहाय जुदि आरोबाव गबावोबा बे बेखौ गोरलैयैनो लानानै बेबायदि खामानिजों लोब्बा थाबाय थागोन। दा बेखायनो बियो पक्स' आयेन बायदियै जि साजा मोननांगौ, बेखौ मोनथारनांगोन जेरैखि जाया। बेखौ जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिफानखौ, पुलिस बिफानखौ जोङो दाबि खालामदों। आरो दिनैहाय जोङो समाजनि गोबां मानसिफ्रा, माखासे सुबुंफ्रा बिथांखौ बेकिं खालामनानै गथ'खौ बुरखायनाय मानाय जों खोनादों, बे नङामोन होननानै बुंनो थिननाय, बे थासारिफोरखौ जोङो खौरां मोनबाय थानाय जादों। दा जोङो खावलायदों, नोंथांमोना बे दायनिगिरिखौ बासायनानै समाजखौ गुबुंले खालामनो दानाजा। जि दायनिगिरि बे साजा मोननांगोन। जाहाथे सोरबाया बेखौ बासायनो थांनानै गावबो दायनिगिरि जाया, बिनि थाखाय सांग्रां जानांगोन, जोङो खावलायदों। आरो बेबायदि जि सुबुं, बे जोंनि समाजनिफ्राय जोबनो नांगोन। दिनै बिथाङा सासे एजेड मानसि, 62 बोसोरनि सासे बोराय मानसि। बिथाङा एक्स आर्मि खालामनानै फैबाय। भारत हादरखौ, देशखौ सिबिनानै फैनाय मानसिया दिनैहाय बेबायदि गावनि न'खरनि मानसि, गावनि फिसौजो, न'खरनि फिसौजो सोमोन्दो जानाय फरायसा फरायसुलिखौ बेबायदि थासारि खालामनाया जोबोद मुगैथाव जादों आरो जों हौवा माहारिफोरखौ लाजि फोनांनाय जादों। दिनै जोङो आइजोफोरनि सिगाङाव मोखां दिन्थिनो हाया जादों। दा बेखायनो जोङो बेबायदि सुबुंखौ जोंबो लाइ होआ। बेखायनो बेखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों साजा मोननांगोन पक्स' एक्ट बायदियै, जोङो बेखौ दाबि खालामदों। लोगोसे दिनैहाय गथ'आ दा काजलगावनि CWC आव दंहैयो। बे गथ'आ मोजाङै जोथोन मोननांगोन। आरो जाय फरायसालियाव बे गथ'आ फरायोमोन, बै फरायसालियावबो फरायफैफिननायनि परिबेसखौ जाहाथे फरायसालिया होयो, बेखौनो खावलायदों। बे फरायसालिनि गोरायुं, लोगो फोरोंगिरिफोर, लोगोसे बे फरायसानि थाखो लोगोफोर, फरायसालिनि फरायसाफोरा बेखौ जाहाथे जेबो गाज्रि नोजोरै नायालाबानो बेखौ जाहाथे मोजां थासारिजों फरायलांनो थाखाय जोङो परिबेस बानायनानै होयो। आरो बिनि थाखायबो जों दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरजों खावलायगोन, स्टाफजों खावलायगोन। दा बेबो फिउचार दानांगोन। गावनि जि गोरोन्थि मावजाबाय गुबुनजोंनि दारै, गाव गोसो गैयामोनबाबो बेखौ खालामहोबाय गुबुना। बेखायनो जोङो बे फरायसाया जाहाथे इयुनाव मोजां फरायसा जागोन। जोङो फरायसालियाव खौरां लादों, बिथाङा रल नाम्बार 1 क्लास 8आव। मार्कखौ नायबाय जों, मार्कआ मोजां गोजा। दा बेखायनो जिबायदि सासे मोजां फरायसा, मेरिट फरायसाया दिनै बेबायदि थासारिजों बोलि जानांबाय, सासे आखु गाज्रि मानसिनि बोलियाव गोग्लैनांबाय। बे फरायसाया जोंनि दख'रा एबसुनि टेलेन्ट सार्चआवबो क्लास 6आव बान्था मोनदोंमोन, टेलेन्ट सार्चआव बान्था आवग्रिनो हादोंमोन। दा बेखायनो बे फरायसाया जाहाथे फिउचाराव सासे गोग्गो नोगोरारि, मोजां फरायसा जायो, बिनि थाखाय जोङो थासारि खालामना होनांगोन। आरो जाय दायनिगिरि ब्रज कुमार ब्रह्म, बिथांखौ गोख्रों साजा होनो थाखाय जोङो खावलायगोन। आरो समाजा जाहाथे बेखौ बेकिं खालामा आरो बियो जेलाव पक्स' बायदियै जेसेबां सम जेल जानांगौ, बेयाव थानांगोन। मानोना जोङो जोबोद दुखु मोनदों आरो जोङो लाजिदों, सासे 13 बोसोर बैसोनि फरायसाखौ बेबायदि जिनाहारि खालामनानै सासे गथ'नि बिमा खालामनाया समाजनि थाखाय जोबोद मुगैथाव आरो लाजिनांथाव। बेखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बिफान, लोगोसे पुलिस बिफान आरो जोङो जोंनि जायफोर खामानि मावो, बिनि हेंथायै पक्स'नि जाय खामानि मावो पक्स' आयेनाव, बिथांमोनखौबो खावलायदों, जाहाथे बिथांखौ पक्स'नि नेम बायदियै जि धारा मोननांगौ, बेखौ फज'नानै जाहाथे साजा मोनो, बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों खावलायहरनाय जाबाय।